Ayah ebarबो केरि फैदों स्प्रेम केरि फैदों केरि Ayo, fiding. Watch out. Supreme. Fiding. Supreme. Kiri mati fiding. Lagi kemana? Ada kau sana fiding. Supreme. Kiri mati. Macam gile. Nisir kali kilo. Ayah nungsu confident sih lagi. Ada urusan bisnis saja. Pilih. Cái khâu giờ giúp em. Ba rồi. Hả? Thăm kia khâu về này rồi. Nâng lấy. Ayo, gini kasih. Sama baji. Lên nào bạn đã phao lên nào. Ayo lain bayi lah. Angin nana nisir ke kilo nisir kian siapa kamu nak kau? Salah. Nunggu kiri ni kau dah ke? Kau. Mana ani kacau kiri tu man. Kiri minat itu dong deh, macam gile deh. Fiding. Ada pion. Nisir fiding nama macam apa? Dia mana kamu nak berah? Fiding. Number puran itu mana kalau tu? Macam gile. Apa? Number puran. Jangan pas isko jangan kiri ke kau naik. Kenapa? Ini macam gile. Help. Setul kau. Ini setul kau kena. Ia katakan mana kaya kiri ni lebih kaya. Kau jenis purple now. Karena Marco jodoh ini mi. Ini bidang dah anu nak sedang. Ya siapa sana ini bidang. Alo. Sana ini bidang alo. Angin dimas kalam kan? Nunggu dimas kalam ang finish kalam kan? Kau sana boleh ini. Kau tambah. Pergi. Kiri dong deh, macam gile. Kau nak Kiri apa je mendang itu? Iting dong deh, tu dong. Kau dong. Ini mana? Pergi lagi kau dong berat ni. Tunggu kau jauh. Awesome. Alo pergi kau dong. Semua ini dong macam mendang. Ini siapa jadi? Help. Pergi. Di sini dong nama. Ya. Pergi kiri dong. Awesome. Kau nak? Sasi dong orang, sasi ini dong. Sasi dong dia yang nobba. Tapi sasi lokasi ni juga. Bilang main waktu mana? Bilang baik. Pergi. Yang dong. Salang kau nunggu dah, sang kacau tu man. Ini aku dong. Ni. Ben orang. Ben aku dong, isinya. Pergi. Bro, kiri ni, orang kiri betul. Yang dong deh. Kem kanan bayi. Pergi. Hört mal, bist du haben, habe ich getan, okay. Apa tangkap bikin pada? Kejan kau pun kamu bawa nang kumaba aku pada deh. Oh ini. Wow. Nego zone. I got supplies. Izin pergi kau ni pi.
nang fai gaudwbbai Manstini udah dang oi jamba dang Awesome. ayo nang dini basaयबायलै आंखौ सयथिबा हले मा बासायबाय न'हा बोरै गावहो ओमफ्राय नोंसोर साननाया खिना दं नामा माथो खिबाय नोंसोर साननाया गाहायाव सोर साफा खालामफैगोन दा ओइ गेजेरनिया अपेन खालामनोब्रा रोङा रोङा ए नोंसोरखौ जि मिनिबाय नै stop it साला नुब्रा साला खिनायल' लाजिबाय थैनानै लाजिदों बाला ओइ खिखौ साफा खालामनाङा दे इदिनो नायबाय थाथों दे खिखौ साफा खालामनाङा नुबाय सुप्रिम जोंखौ जों खियाबो आरो जोंनि खिखौ साफाबो खालामनाङा आरो जों साफाबो खालामा रावनिबो खि साफा खालामनाय माने रिकल होनाय ना मा होनो खि साफा खालामनाय माने रिकल होनाय नायबाय थादोलै साला सोलोंथो जोंनि गेम गेलेनायसो मादि गेलेयो अ रागा जोंबाय नै केरि फैबाथाय इदि जायो केरिनि लबिया मिथिबाय डेन्जार हेभि जायो जाला माला गेलेनो हाया नाम्बार थांबाय ओइ खि साफा खालामना होनखादां नोंखौ खि साफा खालामना होनखादां मा दे Geser mesan hangga. सोरनिया ग्लिसार मेक्स दं माय गॉड Awesome. सोरनाव दं ग्लिसार मेक्सा माय गॉड आंनोबो नांगौमोन खि साफा खालामनो थाखाय थांनो आलुआ सोलाजोबबानो जाबाय खिखौ आलु मारै खोना दोनखादों बेयाव खिदों आरो बिसोरो लाजिदों इनि नङै लाजिदों नङै खिजोबना फैबाय खिखौ साफा खालामनो थाखाय थांबाय आलुआ साफा खालामसै नाम्बारखौ होआ दे नाम्बारखौ ओइ एनिमिनाव आंजों फैदों आं मिनिलालै एनिमि दं आं साफा खालामसै I'm recalling a teammate. Thanks. जानाय नङा फै एनिमिनाव सासे दं नोंसोर फैलाय सानै दं दे फैबाय खाथियाव फैबाय आयुलै नोंसोरखौ फैनो सानदों हा अबा बारदों नोंसोरलाय ए बेखौनो Your teammates can still recall you. ए थरालाय बोरै जाहैगो नाबाथि नों मानो इदिब्रा एसे मोजां गेले बेखौलाय खारलांलाय अ इयाव हो बिर सासे नांगौदों आं ओइ नों थैथ'नो नाङा र' सार नाम्बार बासायनाङा माबा नांगौबा हायाबा बासायनाङा आं सासे न' होदोंमोनलै आं रागा जोंहाय इदि खिलाबाय थाबा बांद्राय खिथारो नोंसोरो माने इसेबां खिया हागिस गानांगौ नामा I'm recalling a teammate. हागिस गानांगौ नामा हागिस Thanks. रिकलनि भरसा दा खालामसै ओइ रिकलनि भरसा दा खालामसै दे एनिमि दं इसोरना रिकल दंबावो नामा इबो थाब फैदो होमबालाय एनालाय मा रिकल खनबेसे रिकल होनांगौ बेखौलाय फै नोङो रिकल गैया ना बिरबो आगे खतरा है ओइ बिरबो दे नोङो बिरबो दे माबाया सुप्रिमा थैनाङा थेबाबो ओइ दुसरानि फैबाय ओरैबो फैबाय Watch out. ओरै गारि आगे खतरा है ओइ सुप्रिम Karena Mario थांजोब्बाय इदिनो Help. Help. बबेनिफ्राय गावदों फात्ताखौनो मोनाखैहाय बाला बाबु Awesome. फैलाय आयौ खेला केमो 6x बिरबो ओइ बिरबोलाय नों आजि बिरबोलाय बिरखादोंना गैया दं बिरबो मानो बै खिबाय थाखो एनिमिसो दं खोमा बाला गाहायाव दं जलि गावबो खिबाय थायो मालायखौसो होनोना होलै बे हाग्रायाव बे हाग्रायाव राव नुनाय नङा जोंखौ एसे थाब दांनांगौ रा इथिंनिफ्राय फैगोन Watch एनिमिया out. मोनामबाय ओइ माबा गार हिलिं गार थाब गार
थाब गारहैलों थाब गारहैलों खारदो Awesome. जाला बेयाव Help! जानोलै नोंसोरजों बासायनो हाया धन्यवाद। दा आयो खारबाय नोङो खिनानै खामानि गैयालै बे खादुरिसो जिल्ला आंनो थैनोसै नै जनाव बिरग्राबो गैया ए खिलाबाय खामानि गैखाथारा नुवाखै खिलाबाय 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 खिलालाबायग्रा नुवाखै नों खारथ'नाय मानि है जायाहाय नोंसोरजों मोजां गेले आं गेलेथ'लाहाय